Kini borok te koita party khaina mutu ka angwa sawano. Asaka राजनीतिक पार्टी बंका रंजित देवबर्मा नंग कुबुई नंग जातिना हमजा उनका नंग तामनी तिनी कताल तक अच्छे पार्टी करने ना नंग आईपीएफ तिना हमजा का नंग आईएमपी डिपन खड़े मन ले नंग एनसी डिपन खड़े मन ले किंतु खड़ाया बिनी बा आलादा कच्चा पार्टी खड़ाई तब पुला जाति ओलो पार्टी नि थांगी खाई तंखान तक के बहुसं जों वानसुंना नंगनाय थाइमानना नंगनाय कुबुई गगना जों थाइमानना नंगनाय हेते चेरै नायना नंगनाय आबो तामंखा बसाव जों तब जतना एक मांसिनाय तिपासे एक मांसिनाय तिप्राल साना मा बानते सिनाय आं तिनि अजर सबाने बिसि बिसिनाने मुतुंगो नों एटिटिए तंफ्रु गय हादर तिप्रासना बुथा बुखा नङाबा नों जोंनो सगां साफायग्रा बिहायसे उसक बुथार का तुम थागन ले बनबो मो एनएलए तिनी थामुखायने सेबले बतो दाइरे फाइ बुथार बाया बिनि बरक दं बुथारि हरबो बो निजिनि साव आं जेलो थानानि कुनु किरिया मिया साइक्लांगो आं किरिया जेलो थानानि नोंआसो हाजार हाजार बरक बुथार जाक नोंते किरिसिने हेदे किरिग्लाकलेने नों दफाना हमजा कांकाय गुबुन जो खाबाय हमजा कांकाय नों कताल पार्टी टाकारी सिदे हाय ए खरकचा हाफ मंत्री सावबा तमो रिजिग्नेशन बुबागरान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगो नों साना नंगिया आंगा स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिदे सैत्रां मन नु नुखा ना नायखेन आं साम थाने सिदे सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईएफएफ तिनि याकरि नों रिजिग्नेशन रिप्रो नोंनि बॉस एनसी देवबर्मा सा साइख्या नों तो साइया नों तो विश्वासघात नोंनि पार्टीनि बॉस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायख्या नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागरा बे मालाय फैख्या बुबागरा फै मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नै हने बुबागरा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कासा मिनिस्टारनि आन्दारो से नों ताबो सामुं थांना नांगौ नों एसेम्बली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नखा खायरगो अमरकनि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा सायमान आं सायक्ला सुतरां अमतिरो ना नोंया कग्रंनो जों सालाया थांमानसो मंखा बुकुबु कग्नो जों जत साया तंमानो आसेगनो काहाम